खुलुमबाय स्टुडियोआव उदास्रि मुसाहारि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावथाय गिबि मन्त्रिया साख्रिनिफ्राय लानानै अरुणोदयनि रांखान्थियारि जौगानायसिम मोन 12 गाहाय फोसावथायफोर फोसावदों। बे फोसावथायफोरखौ नोंथांमोननो ब्रेकिंनि गेजेरजों फोरमायलांगोन। 2 लाख लाइमोन हौवा हिनजावसाफोरखौ गोदान साख्रि होनाय जागोन। गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव गिदिर फोसावथाय फोसावदों। नंगौ लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां लोगोसे गोदानै नखर जानाय गोबां नखरफोरा मोननो हागोन सरकारि न'। 10 लाख लाइमोनफोरनो 2 लाख रां होनाय जागोन। बे समाव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामना होदों दि बे रांखौ CMAA नि सिङाव होनाय जागोन। गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया बेखौनो रोखा खालामना होदों दि अरुणोदयनि धोना आरोबाव बांफिनगोन। साफ्रोमबो आइजोफोर जाय अरुणोदयखौ मोनालासे दं बैसोरनो मोनसे गोदान अरुणोदय होनाय जागोन। रांनि बिबांखौ बेसेबां बांहोनाय जागोन बेखौ गिबि मन्त्रिया थाबैनो फोसावगोन। लाइमोनफोरनिफ्राय लानानै गासै हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां बेसेन नाङै न' मोनालासे थानाय लाख लाख सुबुंफोरनि थाखाय गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिदिर खौरां फोसावदों। गोदानै रायजोआव PMAY न'फोरखौ होनाय जागोन। रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखायबो मोनसे मोजां खौरां। नोंथांनो बेसेन होनाङा जासे माइरं दालि संख्रि सिनि थाव आरो बेजों लोगोसे खावसे किल'ग्राम साहापात मोनगोन। 2 लाख लाइमोन हौवा हिनजावसाफोरखौ गोदान साख्रि होनाय जागोन। गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव गिदिर फोसावथाय फोसावदों। नंगौ लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां लोगोसे गोदानै नखर जानाय गोबां नखरफोरा मोननो हागोन सरकारि न'। 10 लाख लाइमोनफोरनो 2 लाख रां होनाय जागोन। बे समाव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामना होदों दि बे रांखौ CMAA नि सिङाव होनाय जागोन। गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया बेखौनो रोखा खालामना होदों दि अरुणोदयनि धोना आरोबाव बांफिनगोन। साफ्रोमबो आइजोफोर जाय अरुणोदयखौ मोनालासे दं बैसोरनो मोनसे गोदान अरुणोदय होनाय जागोन। रांनि बिबांखौ बेसेबां बांहोनाय जागोन बेखौ गिबि मन्त्रिया थाबैनो फोसावगोन। लाइमोनफोरनिफ्राय लानानै गासै हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां बेसेन नाङै न' मोनालासे थानाय लाख लाख सुबुंफोरनि थाखाय गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिदिर खौरां फोसावदों। गोदानै रायजोआव PMAY न'फोरखौ होनाय जागोन। रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखायबो मोनसे मोजां खौरां। नोंथांनो बेसेन होनाङा जासे माइरं दालि संख्रि सिनि थाव आरो बेजों लोगोसे खावसे किल'ग्राम साहापात मोनगोन। साख्रिनिफ्राय लानानै अरुणोदयनि रांखावरि जौगानायसिम गिबि मन्थ्रिनि मोन 12 गाहाय फोसावथाय फोसावनाय। गासै लाइमोनफोरा बे बाराव दुखु खालामनो गोनांथि गैला। 10 लाख लाइमोनफोरनो 2 लाख रां होनाय जागोन। लाइमोनफोरा सिगां फारसे आवगायलांनो हानायनि थाखाय रायजो सरकारनिफ्राय गोदानै 2 लाख रां होनाय जागोन। BJP सरकार फैनायनि उनावनो हादोरसानि थागिबिफोरा बे सुबिदाफोरखौ लानो हागोन होनना फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।